सोदोमखु आगै फैदों जोंहा सना लाइकनो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय आरो जोंहा एमके अफिसियेल लाइक दानाबो थेंक इउ एमके आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आंनि एरियायाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर दे रावखौबो एलबि होनाय नुयैखाय होबाय आङो मा ओंख्रि जाखो सोदोम आगै एमके आगै मा ओंख्रि जाखो गरमथार ओमफ्राय जोंहा एमके आगैमोनखौ आब' नोंनो फर हरबाय दे औ आं नुखादों दे नुनायालाय ओमफ्राय जोंहा अजय नार्जारि फैदों आब' सनाहाय आंहा दासो आब'नो दासो होखादों आगै आङो 2 मिनिटल' जादों नै आरो एलबि होनाय लोगो लोगो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गासैखौबो सना 3 ओमफ्राय सोदोम खुगा बोरमा खरे बेदर आथिया गोथावथार माथो एमकेआ दालियाल' खालि दालि आलु जायो नामा एमके माहालाय ओमफ्राय जोंहा सोर फैदोंथाय खामानि हराखै माथो मोजां गोजाना गासैबो ओमफ्राय माथो खालामनो आब'नो हे ओंख्रिया जानो हाबालाय मोजां आरो जेबो नङा गैयिखौलाय मा खालामनो ओमफ्राय जोंहा सोदोम खुगा अजय कुक एदावनो जाबाय नामा जाखो सोदोम आगै एमके अफिसियेल अन जोंहा समरजित नार्जारि फैदों हाय समरजित मा खबर मा खालामदों नोंलाय दिनैबो मा सिमां नुफैदों समरजितआबा जोंहा माहाय दं समरजितआ नोंलाय अजय नार्जारि आब' मोखां देखायदो आब' सन आइसोर आं लाजियोहाय मोखां देखायनो समरजितआवहाय दङदां समरजितआ र' देखायगोन आं एमके अफिसियेल आं रावबो एलबि होआखै आब' औ होआखै नायखादोंमोन आङो जोंनि लोगोफोरा गैयिखाय रावबो होयैखाय होदों आङो समरजित नार्जारिया केरेला आरो केरेलायावसो थांबावबाय नोङो न'आव फैदोंमोन नामा आच्छा माला थांखो केरेलायावलाय अजय नार्जारि आब' सोदोम कुक आङो मिथिथ'ला मानोबा नोंसोरबा कुक होनलायो आं गैयि समाव नोंस्रा मालाय एदावलायदोंमोन खोमा एमके अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब'नो जोंहा आलु भेन्दि मैथा ओमफ्राय कुन्दुलि बयल खालामदों ओमफ्राय दाउदै एवदों ओमफ्राय सोदोम खुगा मा होनदों जोंहा मा खबर आब' सना नोंनि गोदै गारां मिलौदो खोनासंबाय थानो मोजां मोनो आइसोर बिदिलाय आरोना मोजां सोदोम आंना खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो माथो होनबावनो आरो समरजित सानबा जाबाय खामानि मोनबाय नामा ना मोनाखै सोदोम खुब अजय होनदों आरोना ओमफ्राय अजय नार्जारिया दे आब' दसे देखाय अजय नार्जारि आब' सोदोम मा खबर आब' होनदों माबाया जोंहा अजया आंनि भिडिअ नायानदां ओंखायनो दाबो सिनाया ओंखायनो एलबिआव फैबा मोखां देखाय होनबाय थायोना ओमफ्राय जोंहा गैया मोनथ'वाखै दे आब' मेथाइ दोंसे खनो आइयो हाबाब दा खनगोन आं र' गोसो जाबा ओमफ्राय समरजितआ गैया मोनथ'वाखै मा खालामबाय थादों होनबालाय ना खामानि मोननाय नङा नामा बाहायलाय एमके अफिसियेल र' दे बेलासिनि ओंखाम जानि दे जानानै लाग्रो ओमफ्राय जोंहा अजय नार्जारिया बुंदों आब' सोदोमा आंखौ एदावखायोना आब' दे एदावलाबाय था जेबो नङा एलबियावलाय बयबो एदावलायोना एदावनायानो
जोंहा समरजित नार्जारियालाय मा चेनेलखौलाय खुलिगोन माबागोन ना सालायला? सालायबाय थादोंबा लोगो जा हनै अजय नार्जारि जोंहा समरजित नार्जारिजोंबो लोगो जानो हागोन सोदोमखुक आगै ओमफ्राय एमकेबो दंना ओमफ्राय सोर दं लोगो जालाय आब' सोदोमा फरायबाय आं जोंहा सोदोमखुगा मा होनदों अजय आगै सना मोजां नंला नोंहालाय होनदों समरजित नार्जारि मोनगोन साननैसो नांथ'गोन आच्छा हारसिं थांखो ना सोरजों थांखो सोदोमखुक मेथाइ दोंसे खनदोहाय नो दा खनगोन आं र' ओमफ्राय समरजित नार्जारि टाइमखौनो मोना एलबियाव थानो दे जेबो नङा थायाबाबो दिनैसो फार्स्ट फैखादों लोगो जालाय सोदोम आगै जोंहा समरजित नार्जारिजों लोगो जा समरजित लोगो जा नोंना चेनेला जुदि माबा दंबा सालायबाय थादोंबालाय गामिनिबो दं आच्छा न'आव फैनानै थांफिनखो ना डाइरेक्ट थांखो समरजित जोंहा अजय नार्जारि आंबो दं बिदिनो आब' सोदोम खबरानो मोजाङानो जानांगौ ना न'आव फैना जुलि लाफैबाय नामा समरजित न'आव फैनानै रेनु नार्जारि ब्लग हेल' आब' होननानै रेनु मा खबर रेनु आगै ओंखाम जाबाय नामा दहाय होदोंमोन ना नोङो आं थांनोनो मोनदिया आंहा जि बिजिथारमोन दहाय गाज्रि मोनाङा दे रेनु आगै नोंहा मालाय मन' जाबाय सिन्था गैला ओमफ्राय जायाखै होमबा समरजित ओमफ्राय जोंहा बिपुल बड' फैदों हाय होनदों हाय बिपुल मा खबर रेनु नार्जारि मोजां आब' दे मोजाङानो जानांगौ आङो होआखै आब' दहाय सोरखौबा नुनाय बायदि मोनदोंमोन आं ओरै सोरमोनथाय नोंखौसो सानबाय आङो दहाय नायस्लिंबायदां आंबा ओमफ्राय अजय नार्जारि आब' रेनु मा खबर आब' होनदों ओमफ्राय सोदोमखुक खोनासंनो लुबैनाया थानो हाथारला दे माबार खन उसुखुथु हासु ओंखारदों खिनु ओंखारहां मोनहां खनदो माबा हे रस एसे धैर्य खालाम दे सोदोम आगै र' दिनैबा मानो एफा हांखुर जाखो नोंहालाय ओमफ्राय रेनु नार्जारिया मा होनखो दाहायसो 6टा 7टासोआवसो होगोन दे होबानो जाबाय दे ओमफ्राय जोंहा रेनुआ रानिसो होदों रानिनावथ' आं र' दसे थांनानै फैदों र' बेनावबो गोबाव थायाखै आं खालि लाइकल' होना फैबाय बांसिनानो समरजितआ जोंहा मा जाखो हाबा जाला आं बालुन्दा जानोसै आइसो दंखायोदां रेनु नार्जारि ब्लग मोजां अजय आगै नोंहालाय अजया मा होनखो जोंहा आब' रेनु दं आंनाबो बिदिनो माथो मानसिफ्रालाय दसेनो फैयो दसेनो खारजोबखो जाखो आगै अजय होनदों जोंहा माबाया रेनुआ सोदोमखुक दे रायजोफोर बयबो खननो थिनदो आब'खौनो र' बहनथ'नाङा सोदोम आगै एसे धैर्य हम नोङो र' ओमफ्राय जोंहा रेनुआ मा होनदों लाइभ होदों दस्राफोरबो आच्छा एलबि होनायानो जोबला मानसिफ्रा होनांगौ नङाबालाय आरो ना मालाथो TW आलाय जानोना WTO जानाय नङाना ओमफ्राय जोंहा अजय आगैया मानखो आब' रेनु ओंखाम जाबायना आब' सना होनदों सोदोम खुगा मानखो आंहा टिउसन दं आच्छा टिउसन दं माने लायो ना नोंसो लाहोयो ना नों लायो फोरोङो गथ'फोरखौ सोदोम रेनु नार्जारि ब्लग आगै अजय होनदों ओमफ्राय समरजित नार्जारिया बाय बाय फ्रेन्ड्स आं भिडिअ नायनो र' सोरनि भिडिअ नायनो जालायखो लोगो जालायनांगौ समरजित गावनाबो चेनेल दङ दे थांनोसैबालाय थांदो समरजित ओमफ्राय अजय नार्जारि आब' आं बिब' गोदै लेंनो लुगैदोंमोन रावबो फंबाय गोदै लेङा माथो आब'मोन आंहा फंबाय गैयाथ' लिंबानो जाबायना आंखौ आब'
फिल्मब्रा आदसा फिल्म नायस्लायस्लाय आंनि भिडिअखौ नायोना समरजित मासै नोंलाय गावनि जाथिनि भिडिअखौनो नायलायलाया जोंहा समरजितआ जोंहा बाबानि न'नि मानसि जायो लोगोफोर तेजपुर मा गामिमोनलाय नोंसिना दैजिरि ना मा होनोमोनलाय समरजितनो दे फिल्म नायोबालाय नायदो आरो माथो दे माथो कमेन्टबो गैसरला थांसाजोब्बायसो नामासै अजय नार्जारि आब' फंबाय गोदै लिंदोब्रा आब' सनानो दे नों लिंजायोबा लिंगोन आं फंबाय गैखाया जोंहा फंबाय गैया बिदा सानै दङ ओरैनो न'नि जानायफोर दङ फंबायफोर जानाय दंबाबो माने बारा थांलायनाय फैलायनाय गैया आरोना लिङोबा लिंजागोन दे आंनि भिडिअआव कमेन्ट नाम्बार हरनानै दोन अजय आयु सानैल'थारसै सोर सोरल'सै बेबा कमेन्ट हरलाय देलाय सोर दङ रेनु आगै दं आरो ना मा ओंख्रिमोन आब' ओंख्रिया जोंहा माबासो मा होनो ओंख्रि रुनायसो जोंहा दिनै दालि ओमफ्राय आलु भेन्दि खुन्दुलि ओमफ्राय मैथा बांगाल गारस'नानै होदों ओमफ्राय दाउदै एवदों आगै रेनु नोंना WT-आबो जाबायमोन नामा हावार्सआ नै थांसै नामा रेनु आगैयालाय अजय नार्जारि आंलाय लिंजानो लुगैयो आब'जों बिब'फ्रानो रागा थिउरिया गोजा आब' हाबा जानाय हाबा जाजोब्बाय ना मानखो रागायाथ' आंहाबो दङ र' रागा खरा अननाय बारा जोंहा अजय आगै मिथिबाय बिब' थानानै ओमफ्राय बिब' गोदै लिंनो लुबैबाय नोङो अजय आगै र'दै अजय आगै नोंनो रावबो गैलाना जोंहा अजय आगै दहाय मा होननायमोन नुबायना रावबो गैलाना मा होनो जोंहा जायाखै आब' बुरजा नांबाय मा होनखोथाय बुरजा नांबाय थारगौ आच्छा बुरजा नांबावगौ होनदों आरोना आच्छा
जायखिजाया माबायाल'सो जाबाय आरोना नोंना साबाल'सो जाबाय आरोना दे जेबो नङा लासै जाबाय थागोन दे। आंनाथ' गैयानो दाबो माया मा होनो इयो WT आ दाबो 300 ना मासांबाल'सो जादों बारा जायाखै। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो प्रमद नार्जारि हेल' लाइक दान होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। जोंहा प्रमद नार्जारि आगै, जोंहा महेश दैमारि फैदों हेल' सना। मा खबर महेश? ओमफ्राय अजय नार्जारि आब' बिब' लिंगोन आंनो दे लिंबालाय मोजांसो आंहा फंबाय गैयाना ओंखायनो आं बयखौबो आगै आगै होनो अननानै। ओमफ्राय जोंहा रेनु आगैया मा होनखो आब' किउट गानो है आगै नङाहाय दाल फां फां हा फां फां। ओमफ्राय माबाया जोंहा अजय नार्जारिया आब' दासो नुबाय आब' दहाय नोङो होनबाय थानायखाय मैयाना दाखालिबो होनबाय थादोंमोन ना ओंखायनो देखायस्राबाय आङो। ओमफ्राय जोंहा साबा जाबाय मानसिया दाबो साब्रैल' लाइक होथारदों आंखौ अनानो मालाय नोंसोरो। NR फैदों जोंहा हाय लाइक दान होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय NR मा खबर? ओमफ्राय जोंहा अजय नार्जारि आब' नाम्बारखौ हर आब' सना दैनो अबाव हरनो दे आं नाम्बारखौ नोंनो? नोङो आंनि भिडिअ'आव थांनानै नोंनि नाम्बारखौ हरनानै दोन दै। ओमफ्राय महेश दैमारिया मा होनदों नोंखौ LB आव नुनानै गिबाय ना मा जाखो दाल फां फां हा फां फांखाय ना मा महेश? ओमफ्राय जोंहा मयना अफिसियेल हाय मयना लाइक हरबाय नामा? थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय। मयना मा खबर मोजां ना? ओमफ्राय जोंहा MK अफिसियेल हाय हेल' आब'नो हाय MK आगै मा खबर? ओंखाम जाखांबाय नोङो ओंखाम जानो थांदोंमोन ना? ओमफ्राय जोंहा रेनुआ मा होनखो हाफां नङा दे आब'। हाफांसो आङो हाफाङालाय। भिडिअ'आव एसे बेलेग बेलेग नुयो आरोना। ओमफ्राय रेनुआ आब' फेस देखायबा मानसि जाखायोनो। मानसि जाखायो माने गैयानो माथो दाबो साबाल'सो। आंनाव बारा जाखाया रेनु आगै आंनाव बारा फैखाया फैनायालाय आंसो बेनाव थांलाय सैमा आथिं बायदि बोरायबाय थायो बयनावबो एसे एसे। ओमफ्राय जोंहा लाख'नो हायै खुसि जादोंनो सोर आङो? मानो? आंलाय फाग्लि बायदिसो मोनदों आङो मा होनो हारसिं बखिबाय थानायखाय। ओमफ्राय जोंहा माबाया मयनाया मा होनखो स' बिउटिफुल आब' है मयना बारा होननाङा दे लाजिलाय लांबायसो आं बनसो खालामसिगोन आं बारा बाजाजा होनबाय थाबा नोंसोरो। लाजिनानै मिनिनो ओंखारबाय थाबाय आंहा। जोंहा ओमफ्राय मा होनखो MK अफिसियेला जाखांबाय आब' दासो मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय जोंहा मयनाया मा होनदों मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया जोंहा बइलसो जादों भेन्दि आलु ओमफ्राय दालि खुन्दुलि ओमफ्राय मैथा बांगाल गारसननानै होदों ओमफ्राय दाउदै एवदों मैना आगै सना। नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो? MK अफिसियेला मा होनखो आब' मोदोमखौ मा होनखोथाय आगैया फेसेबना लानो आदसा मोदोमा माबाला आंना फिसा जाला। जायो आरो अमा बुन्दि बायदि ओंखायनो अहायलाय फेसेब जाबावनो। ओमफ्राय जोंहा मयनाया मा होनखो समायना नालाय समायना होनदों बेखौनो बाबाय ओइ मैना। र' मैनायाबो एबार मैनाखौबो बयबो होन लोगोफोर मा होनो LB होबाथाय मोखां देखायजोब होननानै दै। ओमफ्राय जोंहा महेशआ थांगासिनो आं गाबोन हायद्राबादाव एयारपर्टआव फैबानो जाबाय आरो माथो आंलाय मा खालामनो नोंनि फैनायखौलाय। ओमफ्राय जोंहा MK आगैया मा होनखो जिम खालाम आब' आयु जिम खालामलायनो टाइमानो गैया आगै आंहा टाइमखौनो मोना आङो। दाबो जिमनि मोखांखौनो नुफेराखै आं माबायदि खाथियावनो थांफेरनो मोनाखै आं। ओमफ्राय जोंहा MK अफिसियेला बेखौनो होनबाय आं जिमाव थांफेरनो मोनाखै आं दाबो दरखंखौनो नुफेराखै आं माबायदि खोनाबायसो थायो। अजय नार्जारिया जोंहा आब' मयना हेल' आब' होनदों मयना खारबायसो नामासै?
एबार सिख्लासो मयना मा होनखो नोङो एबार सिख्लासो ना मा होनखो आब'आ सिख्लासो ना मा होनदों नोङो मोजां लिर मयना बिपुल बड' फैदों जोंहा आंनिसो बिबारियानो मा खबर बिपुल ओमफ्राय जोंहा एमके आगैया मा होनखो आंथ' बुंबाय थायो मयनाखौ माबा बोरायखौनो देखाया भिडिअ ओंहाय मयनाया देखायाथ' आरो बोरायखौ फसायजानो गियो बियो गावनि बोरायखौ हेन्डसामखाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो दासो जादों आंनि जिउनो बिपुला थेंक इउ दे गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होआखैबा लाइक होनानै होदो सोर होआखै मालाय खायफाखौ बुंलायलायनाङानो मालाय फैग्रोमोना होयो जोंहा आरो सोर होनखो फैखो निथुमुनि ब्रह्म अफिसियेल हेल' टेस्टिं होनदों आरो हेल' निथुमुनि मा खबर ओमफ्राय अजय नार्जारि आब' मयना बोरै खबरा आब' सना फुलमुथि आगै फैदों जोंहा लाइक दान आब' होनदों आरो थेंक इउ फुलमुथि लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ बाव दै ओमफ्राय निथुमुनि लाइक दान थेंक इउ निथुमुनि ओमफ्राय जोंहा फुलमुथि आगैया जा किउटखाहै आगै बिदि होनथ'नांला दे बयबो किउट आरो इसोर सोरजिनाय नालाय ना हाफां दाफां सारफां ओमफ्राय जोंहा बिपुला मा होनखो आं लाबा नोंखौ जिम लाहोगोन नाङाहाय आंनो आं लाया जिम ओमफ्राय जोंहा माबाया मयनाया मा होनखो मोजां आगै अजय आगै होनदों जोंहा खर' लोबदोंमोन आं रानाखै खानानै लानोसां ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो फुलमुथि आगैया मा ओंख्रि जाखो आब'नो दालि आलु ओमफ्राय माबा मैथा खुन्दुलि रुदों ओमफ्राय दावदै एवदों आगै फुलमुथिया बेखौ फरायबाय आं ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो आब' आं दा नाम्बारखौ हरगोन दे आब' दे दा हरबानो जाबाय आंनि भिडिअ हरबानो जाबाय ना कमेन्ट हरनाय बायदि होमबाना आं सेभ खालामनानै लागोन दे सेभ खालामनानै लानानै कल हरगोन आं ओमफ्राय कल हरबाय बायनायाव गार्लफ्रेन्डफ्रा हमफ्लांबायोबा रायजाथोंसै आरो आंहा खोन्थानानै लाखा अजय ओमफ्राय जोंहा अजय नार्जारि आब' मयना दं आब' आं खबरा गाज्रिबो जायो होलागो आब' मा खामनो दुखुथिया जिउ आब' मा दुखु जालायखो नोंहालाय बिब' ब्रेव ब्रेव मोननानैलाय ओमफ्राय जोंहा मयना आगैया होनखो आब' सिख्लासोहायनो मयना मा होनदोंथाय आङो बारा मोजां बुजियासै फाग्लि आब'आ सिख्लासोहाय ना मा होनदों मयना मोजां लिरलाय देलाय बारा फरायनो रोङा आहा बारा फरायनाय लिरनाय गैयिखाय ओमफ्राय जोंहा निथुमुनिया मा होनखो लागाव होनदों आरो माखौ लागायजानो लुबैखो ओमफ्राय बिबारि सना होनदों जोंहा निथुमुनिया ओरैनोसो सायावसो सना आइदिखौनो हरा माथो निथुमुनिया इमान थगायसुला माथो जायोनो आइदि हरनायालाय दिनै एसे गाबोन एसे सानफा एफा एसे हरबाय थाबानो जायोना ओमफ्राय जोंहा मयना आगैया र' मयनाया जा मा होनदों मा ओंख्रि अजय मानि मा जाखो अजय मानि दुखु खोथानो खोन्थानानै हो ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल फैदों आहाम होनदों आरोना मा खबर गोमसार ओमफ्राय अजय नार्जारि नों आंनो लाया आब' सना रावबो हमा दे आब' आदसा दे रावबो लायाबाथ' मोजाङानो नेहा बसुमतारी अफिसियेल आं उन्दुदोंमोन नोंहा माथो 12थायावसो होयो होन्दोंमोनलाय आं नेबाय थादोंमोन थांनो होननानै माथो होदिया नेहायालाय ओमफ्राय गोमसार अफिसियेल बिबारि निथुमुनिखौ लागायदो है लागायाहां रावखौबो मा होनबाय थायो नोङो आवसावनो ओमफ्राय बिपुल बड'आ मा होनखो आंखौ नायफिन
नालै नों थांसै माथो आं कमेन्ट फरायगासिनो माथो बयखौबो नायगासिनो माथो आङो मेगनानो आलौलायबाय आं नायहाबनो मानो थांनांगौ जाखो थाबाल दसे गावसोरनियावबा गोबाव थानानै होयो आङो ओमफ्राय जोंहा मा होनखो गोमसारा मा होनखो अखाब्लिं सना आहाम ए नोङो आरोना फुलमतिया मा होनखो जोंहा गोमसार आहाम होनदों ओमफ्राय एमकेआ ब्लु होनदों आरो कमेन्टफोर श' जायाखैबा खिथा ब्लु होनानै होगोन आं ओमफ्राय निथुआ मा होनखो जोंहा हगोन टाइम मोनाखै आं इस उन्दुबायसो थायो नङाबा गादा गारिया गोमसार अफिसियेल बिबारि कल मानो खामनायमोन खोथा एसे मोनसे दंमोन इम्परटेन्ट बेखौनो सोंनो नागिरदोंमोन आं रिसिभ खालामलाया दुगाथार ओमफ्राय गोमसारा माबाया फुलमति आहाम होनदों आरोना जोंहा गोमसारा ओमफ्राय गोमसारा मा होनखो मा ओंख्रि जाखो फुलमति होनदों ओमफ्राय मयना अफिसियेल बिबारि दारि गोनांखाना नों नै अहालाय दारि दं नायनो हाया अहा दारि दं नाय फाग्लि मयना दारि थाबाथ' आरो दंबावो फुलमतिया मा होनखो मा ओंख्रि जाखो गोमसार आहाम होनदों आरोना नेहा बसुमतारी अफिसियेला गोमसार थिबखल माराम एलबि होआसै नामानो मैया लास्ट बाजाराव थाङासै खोमा नोंसोरो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों गोमसारा मा होनदों आं सासे फसायबायमोन बिबारि एलबिआव सोरखौ खिथाना लाबानो जाबाय आं दंना आं सापर्ट होगोन नोंखौ ओमफ्राय फुलमतिया मा होनखो ना रोसि अमा भाजासो दे गोथावथार माथो ओमफ्राय निथुआ मा होनखो गोमसार आहाम होनदों ओमफ्राय जोंहा शान्तानु दत्तआ एसे ओइ ছোৱালীজনী চাওঁ চাওঁ আজি দেখিছোঁ আচ্ছা মই দেখাবলৈ আহিছোঁ আৰু মোৰ ফেচখন কেনেকৈ চবেই কৈ থাকা যে আকৌ চাওঁ চাওঁ বুলি সেইকাৰণে আহিলোঁ আৰু চাই লোৱা কেনেকৈ বিবাৰী নাৰ্জাৰীয়ে আৰু থেংক ইউ মোৰ এলপি দেখাৰ কাৰণে আৰু লাইক দিয়াৰ বাবে চবকে থেংক ইউ আমাৰ সিংহা লাইফ ষ্টাইল ৰক আহিছে হাই বিবাৰী আজি দেখি পাইছে थैंक यू सिंहा लाइफस्टाइल मेरे एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद आरो गोमसारा मा होनखो नेहा आं दासो सफैदों ब्लग खालामनो थांदोंमोन दे गोमसा खालामबाय था आंनिखौबा नाया मैया माबाया मा जादों अमितआ गैया आंनि आं भिडिअखौ माने लिंकआव हरदोंमोन आरोना ओमफ्राय नायाखै रावबो ओमफ्राय नायागारा अमितआ आंनो कमेन्ट हरना दोनबाय आरोना जा जहरखा साला ओमफ्राय जोंहा एमके आगैया मा होनदों आब' आं नोंनो सासे गुमै नागिरबाय आं सोर जाखो दे खिथा शान्तानु दत्त बिबारी रम निकि एटु रुम हय रुम जोंहा मयना अफिसियेल जारलासो नोंगौ मयना नायागारानो ओरैनो कमेन्ट हरनानै दोनदों आरोना आं जि मिनिबाय ओमफ्राय हारसिंनो भिउसआ माने बेनो बे आरोना ओमफ्राय जोंहा जे नार्जारि फैदों जोंहा बाहागि नार्जारि बिबारि बाहागि हेलौ होनदों आरोना थेंक इउ जे नार्जारि आंनि एलबिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय बिपुल बड'आ मा होनखो आं एलबि खोनो होआनो हो जेबो नङा बयबो थाङोना दसेबाबो जोबजासेथ' थानो हाया नालाय रावबो ना ओमफ्राय जोंहा निथुआ मा होनखो गोमसार बिबारिखौ हाबा लादोनो हाय हौवायानो जोबला आंना माथो मेरलाथार ओमफ्राय गोमसारा मा होनखो दाख्लै बिबारि सना दारिखौ गैयाहाय नै माहाला दारि नुदों अहा दारि दङ नाय गैया ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो गोमसार आंबो होआसैनो मानो होआसै गोमसार ओमफ्राय नेहाया माबाया लाइफ स्टाइल कि কৈছে बिबारी इमान सुंदर मानु আছে दे मिसा नकबि दे लाइफ स्टाइल ঠাট্টা मारि আছে ना मयके जोंहा फुलमतिया मिनिबाय आरोना मिनिथावनाखाना जोंहा फुलमति आगै ओमफ्राय गोमसारा मा होनखो आलु सयाबिन
जिंखासो दाबो जिंखा मोनो आरोना ओमफ्राय शान्तानु दत्त हाती हातीচোন হাতীটো হাতীৰ পৰা বাবা হাতী আছো গম পাইছ নাই সেইটোকে চাব বিচাৰা আকৌ শান্তানু তোমালোকে লাইক দিছো থেংক ইউ লাইক দিয়াৰ বাবে ओमफ्राय শান্তানু দত্ত নিউ ফ্ৰেণ্ড কাম যোনে যোনে নিউ আছে আমাৰ শান্তানুৰ লগত ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা আৰু অজয় নাৰ্জাৰী आब'मान नोंसिना मा होनो स्रांसो आब' ख्रां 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 जाखो ना स्रां जाखो चिरांसो होनदों आरोना आब' नोंसिना चिरांसो आं चिरांनि नङानो आं गलाघाटनिसो गलाघाट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गोमसारा मानखो बिबारि सना मानो कल खालामनाय खोन्थालाय आं दासो सफैदों मुसुम बेरायना फैबाय दा खोन्थागोन आं र' एफा इम्पर्टेन्ट नङा मैनाया मानखो मिनि ओंखारदोंहाय बिबारि माखौ मिनि ओंखारदों मैना आंखौ नायनानै हाफांफांखाय दाफांफांखाय अजय लोगो जागोन नामा जाखायो दे जालायलाय बयजोंबो जालायलाय ओमफ्राय जोंहा हायेन आदा फैदों लाइक डान थेंक इउ हायेन आदा आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय हायेन आदाजों दाखालि गोदान लोगो जानाया सानथामनि उनाव दहायसो रिटार्न नुबाय नामा आदा लेथ'ना माबाया माखौबासो होनफ्लांबाय आङो हायेन आदाया आं सानदोंमा हरगोन ना हरा निथुमुनिनाव लोगो जानायमोन ना आङो ओमफ्राय नार्जारिया जोंहा अजय नार्जारिया मा होनदों आब' मैना मा ओंख्रि जानाय गोमसार अफिसियेल एमके सालथे आंखौ नायबाय नामा बिबारिनो आहामनो नाय एमके सोरखौ नायदों आंबो नार्जारि आदसा अफिसियेल लायालासिनो नार्जारि लादों होमबा एमके आगै हायेन आदा दासो मबाइल दांबाय आं आदसा दे मैयाबो जि गोबाव थाना फैदों आङो हायेन आदा नोंनि एलबियाव नोंहा मुड खालामना उन्दुलांबायमोन खोमा मिथिया गोमसार अफिसियेल आहाम होनदों आरोना गोमसार गाहाम निथु ब्रह्म एमके आहाम होनदों जोंहा हायेना राधे होनदों आरो राधे ओमफ्राय निथुआ नेहाया अन होनदों आरो दे नेहा रायलायदो ओमफ्राय जोंहा मौसुमि फैब्ला एसे मुजिगौमोन सोरबा लेंहरदो मौसुमिखौबो दे हायेन आदा हेल' होनदों आरो हाय हायेन आदा एमके अफिसियेल आं गोमसार सालथे आब' गोमसारखौ लादो नोंबो बुरि जाबाय गोमसारा आंनिफ्राय उन्दै जागोनहाय लाया आं एफा थिदिदिखौनो बुलायलायनायसो जागोन बे ओमफ्राय हायेन आदा आं सम मोनाखै होनदों आरोना हायेन आदाया सम मोनाखै होनदों जे थेंक इउ जेबो नङा मैना अफिसियेल जारलासो मैना आंखौ माबा होनबाय हनै बुरिबाय होनदों माबाया मा होनो एमकेआ बुरैबा आं बुरिनायालाय ओमफ्राय जोंहा महेश दैमारिया माइ सुइट होनदों आरो आदसा महेश ओंखाम जाबाय नामा महेश ओमफ्राय गोमसारा मिनिदों माखौ मिनिस्राखो गोमसाराबा ओमफ्राय দত্ত ধেমালি কৰিছো একো নহয় মই বুজি পাওঁ সঁচা কথাবিলাক ক'লে মই ভালে পাওঁ মই একদম ধেমালি কৰা মানুহে ओमफ्राय लाइफ स्टाइल बिबारी কৈছে লাই सिंहा बालासिना भात खायसिना ख'वा नाय ओमफ्राय हायेन आदा भेरि नाइस थेंक इउ हायेन आदा শান্তানু দত্ত ধেমালি কৰিছো বিবাৰী হে বুজি পাওঁ মই এইবিলাক মোক শিকাব নালাগে দেই শান্তানু हायेन आदा हाय समायनानो हायेन आदा बिदि होनबाथाय आं लाजिस्राबाय आङो आंनि हाथाया मानि थाखाय ओंखारबाय थादों मिथिगौ लाजिनानैसो मिनियो आङो ओमफ्राय गोमसारा जोंहा मा होनखो एमके सालथे बिबारिखौ हमख्रबना होदो आंनो मालाया हमख्रबना होलायलायबालाय मा जागोन दे ओमफ्राय निथुआ मा होनखो जोंहा शान्तानु फ्रेन्ड हबा जोंहा यो फैदों यो सोर नोंलायनो यो आं बिबारी यो ओमफ्राय जोंहा नेहाया मिनिदों नेहा ओंख्रिखौनो खिथाहरासै नेहाया आंनो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों मैना हेल' हायेन मा खबर होनदों ओमफ्राय मैनाया जोंहा जारलासो होनदों मैना नों माखौ मिनिबाय थाखो दिनै हले आंनि हाथाइखौ नायबाय था नोङो मैना रावखौल'सो खोनाबाय थायोमोन ना नोङो आंखौ मिनिनाया ओमफ्राय जोंहा हायेन आदाया मा होनखो आं दासो सम मोनबाय दे जेबो नङा
आयौ नेहा आं बेफोरबायदिखौ बोरै फरायनो जाखो मोखां खिन्था ओइ नेहा फाग्लि नेहा बसुमतारी अफिसियेल बिबादि जायाखै नामानो जाथ'वाखै जानायालाय आङो हायेन आदा बिजिथार आচ্ছা दे बिजिबालाय जेबो नङा महेश दैमाৰী আজি ডিউটি নাই মেডাম ডিউটি আছিলোঁ সোনকালে আহিছোঁ পেট বিষ হৈছে বুলি ঠগি আহিছোঁ মই ओमफ्राय सान्तानु दत्त निथुमुनि फुल भिडिअ' এটা চাই চাপ দিয়া মই 17 আইডি চাপ দিম কিন্তু মোক ভিডিঅ' চাই চাপ দিবা শান্তানু মোক হ'লে নিদিয়া ন বা মোৰ লগতে চবত চাই আগত ফ্ৰেণ্ড হ'লা তাৰপাছত মোক আইডিয়ে দিব নোৱাৰা বা अके गोमसार मिनिदों आरोना गोमसार माखौ मिनिखो बिदि माबा हरबाथाय आंहा जि मिनिनो ओंखारो ओमफ्राय सिंहा लाइफ स्टाइल मयना जनि मयना जइन करिसे मयना जइन जाबायनो लाइफ स्टाइला नोंजों मयना अफिसियेल आब' नेहा होनना मिनिदों जोंहा मयनाया गोमसार अफिसियेल सान्तानु दत्त जइन मी होनदों ओमफ्राय हायेन आदा एक्सट्रासो होदों आंनो आচ্ছা दे अलखा सो माथो नों आচ্ছা दे जेबो नङा सिंहा लाइफ स्टाइल बिबारिके डिउटी करा আছে দেই কোন ডিউটি কৰি আছে हायेन आदा 5 आइडिस जों अल नों आচ্ছা अके हायेन आदा थेंक इउ निथुमुनि लागाव होनदों जोंहा अजय नार्जारिया आब' आंबो दा धेमाजियावसो दं आब' आচ্ছা जोंहा माबायाबो मा होनो जोंहा बैयो मयना आगैयाबो जोंहा धेमाजिनिसो लोगो हमलायनानै ब्लग बानाय सानैजों अमा बेदर जानो थां मयनानाव अजय ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनदों मयना बिबारिखौ एसे लागायदों लागायदां लागाय जेबो नङा आं जेबो मोनस्राया जा बेफोरलाय आं गाज्रिबो मोननो रोङा रावखौबो रागा जोंबासो गाज्रि आरो खिन्थु खुगाया बारा आरो आंना ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो मा लेवरान आंखौ मौसुमि थाबा बांसिन माने जमियो आरोना लेंना लाबोथार आं गोमसार मौसुमियाबोथ' नोंनि हिन्जावसो माथो गोमसार सानैजों माथो जिनो एकदम रायलायनायफ्रा सान्तानु दत्त गोमसार साब দিয়া মই দিম নিশ্চয় চিন্তা কৰিব নালাগে सान्तानु मोखौ दुटा দি দিয়া মই দুটা বেগ দিম তোমাক দেই एमके अफिसियेल हाबायाव नामा अमा मासे होगोन आंनो मासेल' होयो एमके हाबाब ओमफ्राय मयनाया मा होनखो लागायदो आब' नेहानो लागायलायबाय था नेहाजों माबाजों मयनाजों ओमफ्राय जोंहा जिरिना आगै फैदों हाबा लादो आब' दे हाबायाव लिंहरदोनो मोनाखै आङो जिरिना आगै नागिरना हरदो एसे जौस्रां देस्रांनो आं बायदि हाफां दारफां ओमफ्राय जोंहा हायेन ना मा होनखो बिबारि नों बबेनि हायेन आङो गलाघाट डिस्ट्रिक्टनि रानि सिनायोना रानिमोननि गामिनि रानिमोना फार्स्ट मोनो आरोना ओमफ्राय जोंहा एसे सिगाङाव थांनांगौ ओमफ्राय गोमसारा मा निथुमुनिया मिनिबाय माखौ मिनिखो निथु ओमफ्राय गोमसारा जोंहा मा होनखो जिरिना आं लानोसै बिबारिखौ हिन्जावजों नोङो हासिब सुवा लानानै दाब्राय जागोन नोङो गोमसार फाग्ला हाउसाव ओमफ्राय निथुआ जोंहा मा होनदों जिरिना गोमसारखौ हाबा लादोनो जोंहा जिरिना आगैना दंखायोना एफा अनसुला बोराय दंखायो गोमसारा मा होनखो निथु आहाम होनदों मयनाया जारलासो होनदों आरो ओमफ्राय जोंहा डिके अफिसियेल फैदों आंनि एलबियाव थेमा माइनाव मानो होखो हा आरो सोर जालायखो मैयाबो बिदिनो फैनानै एसे खर' गरम खालामदों दे ओमफ्राय जोंहा सान्तानुआ मा होनदों फ्रेन्ड हबाने कोनोबा मुख साप দি থোৱা মই বেগ দিম নিশ্চয় सान्तानु কৰিবলগীয়া কোনো কাৰণ নাই কিন্তু ভিডিঅ' চাই দিবা দেই আমাৰ বড়োসকলে চবেই ভিডিঅ' চাই চাপ কৰে सान्तानु গম পাইছা নাই তোমালোকৰ মানুহবিলাকহে বুজি নোপোৱা বুলি ভিডিঅ' নাচাই তাৰপৰা ডাইৰেক্টলি চাপ কৰি দিয়ে লাষ্টত আনচাপ হৈ যায় सान्तानु কৈ দিবা ओमफ्राय सान्तानु दत्त भात
কিদি খালানে আজি আমাৰ আমলেট আছিলে দালি আলু কিবা কিবি মিক্স কৰি মানে বইল কৰিছে অকে सान्तानु जुनु बर' आगै फैदों जोंहा हाय बिबारि होनदों आरो जुनु हाय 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 मा खबर रयेल अफ रन्जन हेल' बिबारि बा रयेल अफ रन्जन हेल' কি খবৰ सान्तानु दत्त बिबारि কিবা জব কৰা না নকৰো सान्तानु আমি নিচিনা মানুহ কি জব পাব নোৱাৰো जे नार्जारि नायबाय थाबायल' आंनो दे बाहागि खामेन्टफोर हर एसे बाहागिया एसे नाथ्रेट माबा होआब्ला खामेन्ट हराब्ला ब्लु हो र' जुनु होदों आङो दै ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो बिबारि नों लादो दारिलै आं होसिनजाबा सेस जाखागोन सिखारनोनो हानाय बिमाबो आयु आहा आं मबाइलावसो गिदिर नुदों इमान गिदिर नङा आङो जाम्बालाय इदि सेल्फि लाबालाय आरो बयखौबो गिदिर नुखायोना इमान गिनाङा दे एफानोखौ थैजासेलाय सोर होसिनो नोंना हिन्जाव होसिनो ना मा जाखो आंखौ बिदि होनलायलायनाय আমার পুলকি অবল তবল ব্লগ আহিছে হেল্ল' চিষ্টাৰ কৈছে হাই পুলকি কি খবৰ ভালনে আৰু থেংক इउ মোৰ एलबि दाहा কাৰণে आरो जोंहा जिरिना बर' आगैया मानखो आब' मयनाना ओंख्रै जाखो मा ओंख्रि जाखोनो मयना थांबायसो खोमा मयनाया ओमफ्राय जोंहा जुनु बर' ओइ गोमसार होनदों आरोना ओमफ्राय आयु माथो गोलाव दंथारो खामेन्टआ र' बारा हरथ'नाङा फरायख'नो हायाखै बाल ओमफ्राय सान्तानु मय टाइम পোৱা নাই बिबारि टाइम পালে साब যাবই 55 বুলি পাবা মুৰচিং অকে মই ৱাইট কৰি আছো सान्तानु वाइटिं फर इउ अके नेहा बसुमतारी खुमब्राजों दालि थास' आइथिं ना गोरान नाफाम भाजिसो नाफामाथ' थाखायो नामा नेहा नोंसिना ओमफ्राय रयेले কি কৈছে हेल' सान्तानु ब्र मिथुआ गोमसारना मिनिबाय हनै ओमफ्राय गोमसारा जोंहा जुनु आहाम होनदों सान्तानु रयेल কি खबर होनदों मयना अफिसियेल आलु सयाबिनसो जिरिना आगै होनदों हायेन आदाया राधे होनदों राधे हायेन आदा जुनु बर' आहाम होनदों फुलकि अबल तबल ब्लग निउ काम ओमफ्राय जोंहा सान्तानु दत्त गुमेश्वर फ्रेन्ड को देखेছে गुमेश्वर फ्रेन्ड हलाने गोमसार गुमेश्वर कलेज आगे ब्लु जुनु बर'आ मानखो बिबारि नों मा गामि आं गुलागातनिसो आगै गुलागात डिस्ट्रिक्ट जोंना रानिखौ सिनायोना रानि मोसानो गोरों बै रानिया जोंना रानिमोननि गामिनि ओमफ्राय नेहाया मा होनखो गोमसार ओरैसै आरोखि होनदों आरोना नेहाया जोंहा हायेन आदाया राधे होनदों रयेला जोंहा हेल' जुनु होनदों फुलकि अबर तबर निउ काम 5C होनदों आरोना निथुआ मा होनखो जुनु आहाम होनदों गोमसारा बिबारि दिनै मानि मिनिस्लु जाबाय थाखो लाजिनानै मिनि ओंखारदां मोखां देखायनायखाय जारा फाग्ला ओमफ्राय जोंहा सान्तानु दत्त रयेल मुर एलबिट नाहाजे हायेन आदा हाय जुनु होनदों गोमसारा ब्लु होलाय होबाय दे गोमसार ओमफ्राय जिरिना बर'आ मानखो हायेन आदा आंनोबो हरदो आइडिखौ होनदों आइडिखौ दे रेबेल लिडार लाइक दानल' होगोन थांथ'बाय आंहाबो अके जेबो नङा बिजिब्ला निथुमुनि ब्लु होलाय आयु आंना खामेन्टआ जि गोलाव दंथारो माथो इमान खामेन्ट हरदों आरोना नोंसोरो फरायख'नो हालायलां मेंलायलायबाय आं ओमफ्राय जोंहा सान्तानु दत्त निउ फ्रेन्ड काम होनदों गोमसार अफिसियेल सान्तानु दत्त र ब्लु দিবলৈ দে দিলো তাৰপৰা ৰয়েলে কি কৈছে কেইটা বজাত হয় তোমাৰ সান্তানু ব্ৰ সান্তানুৰ কি হৈছে বিবাৰী আইডি কেইটা আছে মোৰ দুটাহে আছে বেছি নাই মই দুটা দিম তুমি দুটা দিবা পাৰা যদি চব দিয়া আৰু যদি ফ্ৰেণ্ড ভাবা हाये नादा जिरिना आं डिउटियावसो आच्छा 9:30 PM नि उनाव हरगोन दे आच्छा दे
गोमसार ऑफिशियल শান্তানু দত্ত কিমান আইডি আছে তার একদম আছে হরও আছে তার 17 না কিমান বা আছে বলে গোমসার শান্তানু দত্ত বিবারি ব্লু দিদিয়া गोमसार ডাক দিলু जुनुआ मानखो जोंहा हेल' आदा हायेन होनदों शान्तानु दत्त मुर मर्निं 11 इभिनिं 6 PM अके ओमफ्राय गोमसारा मानखो जोंहा बिबारि माथो नोंसिनि गलाघाट ना माथो गला गोजानो नंमारगौ नामा जोंथिंजायनि गलाघाटनि मानसिखौ नों नारनो हानो हारसाबो जेना हिन्दीबो जेना गासैयावबो आखा फाखा ओमफ्राय हायेन आदा निथुमुनि आंहा मैया लानायनिख्रुइ बांसिनसो खमायदो आयै बिदि आरोना ओमफ्राय हायेन आदा जुनु होनदों जोंहा मयनाया मानखो थाब फरायहाय बिबारि र' मयना खामेन्ट हरथ'नाङा सनाफोर आङो हांखोनो लाखानो हालाय लायला खामेन्ट फरायनानै मेंसोबाय आङो जुनु बर' मा खबर आदा हायेन होनदों ओमफ्राय जुनुआ जोंहा मानखो ओइ आब' नोंहा दंखायो दे आदा हायेन आयु आदा हायेना बिदि नङा आरो बेलाय डीके ऑफिशियल बन खालाम एलबिया क्या बात है कौन है ये लड़का हमलाय बेखौ हमलाय सोर फुलकी अबल टबल हायेन जि काम होनदों निथुमुनिया मानखो हायेन आदा दुखु नांथाव मा जाखो मानो दुखु नांथाव खम जानायखाय आरोना जा बारायगोन दे जेबो सिन्था खालामनाङा जुनु बर'आ मा होनखो आंनो साब हरासै नामा नो सोरखौ होनदों आगै आं नोंजों लोगो दंखायो दे हायेन आदा मोजां जुनु आगै नोंहालाय होनदों गोमसारा मा होनखो दे बिबारि खावलायनि सबाय बिमाखौ देखायदो नै नाय गिदिरथार बुथारखांबाय आं बेखौ आगोलाय खेबनै थैया बियो बिथोरनिफ्रायनो ओंखारबोखानाय आरोना जि थैसो गयो महेश दैमारि खि लिखिसे आं सिनाया मेगना आंना बुरैनायखाय एफा फिसा फिसा ससमा गानबाबो आं बेखौ सिनाया महेश ओमफ्राय जोंहा जुनु आगै मानखो आंहा गाज्रिसो मानो आगै मानो गाज्रि फुलकी अबल टबलनि उकाम होनदों आरो नै लेंहरगासिनो लोगो जा लोगोफोर ओमफ्राय हायेन आदाया मानखो निथुमुनि 16था खमायदों आच्छा सोरबा भिडिअ नायना खालामाखैदां आदा ओंखायनो खमायबाय শান্তানু দত্ত মোক চাপ দিয়া মই নিশ্চয় বেগ দিম সকলোকে আচ্ছা চিন্তা নকৰিবা শান্তানু তোমাৰ লগত লাহে লাহে ফ্ৰেণ্ড হ'বলৈ গৈ আছে তুমি অকল বেগ দিবা আৰু আইডি বিলাক দি দিবা আমাৰ বড়ো সকলোকো দি দিবা जुनु बर' हाय फुलकी हायेन आदा आदासो लाबाय आरोना हायेन आदा मानो गाज्रि जानु होनदों आरो हायेन आदाया जोंना फुलकी अबल टबल हाय जुनु होनदों हायेन आदा फुलकी अल गोल्ड मुझे गिफ्ट करो जी शान्तानु दत्त निउ फ्रेन्ड काम होनदों निथुआ होनदों हाय फुलकी होनदों ओमफ्राय जोंहा मौसुम आच्छा मौसुमि आयु बिबारि मा होनखोबालाय फिथा खावलाया खावलायाव खनसे सब फुदुमनिनो नोंखौ आं नेबायसो थादोंमोन फैगोन ना फैया सानदों आं नोंखौ मैयानिया मौसुमि शान्तानु दत्त निउ फ्रेन्ड काम जुनु बर' मेडिकेलावसो दं आंहा दा मा जादों जुनु आगै लोमजादों नामा ना बेमार जादों खिथाहर जिरिना आगैया मानखो आंना एमबि गैला आब' थाथ'दो दे बाय अके हायेन आदा फुलकी अबल टबल जी मुझे जितना है गिफ्ट प्लिज मयनिया जोंहा मा होनदों जोबजासिम नायबाय थासिगोन नोंखौ बिबारि दारि गोनां आच्छा दे थेंक इउ मयना नोंथांजोनिसिम आंनि एलबियाव जोबजासिम थाबाय थागोन होननायनि थाखाय आरो जोंहा फुलकी कि कइसे शान्तानु जि काम होनदों रयेला मा होनदों जोंहा अके शान्तानु ब्र ओमफ्राय शान्तानुआ निउ काम फ्रेन्ड होनदों ओमफ्राय शान्तानुआ निउ फ्रेन्ड काम होनदों ओमफ्राय मयनाया जारलासो होनदों मयना नों माखौ मिनिनो ओंखारदों ना आंखौसो मिनिगासिनो फुलकी कि कइसे शान्तानु जइन काम होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हायेन आदाया जुनु सोर मा जादो ओमफ्राय शान्तानु दत्त निउ फ्रेन्ड काम होनदों हायेन आदाया शान्तानु जइन प्लिज शान्तानु कि कइसे एमजि फार्स्ट पहा मेसेज फार्स्ट पहा ভাগৰ লাগিলে শান্তানু গম পাইছা নাই ইমানেই মেছেজ দিছা হে প্ৰভু উশাহ ল'বলৈ সাহস পোৱা নাই চান্স পোৱা নাই हायेन आदा समायना हाय होनदों जोंहा हायेन आदाया मिनिनो ओंखारबाय आं हायेन ओमफ्राय गोमसारा मानखो शान्तानु वाइट होनदों फुलकी अबल टबल कि कइसे निउ काम कइसे मयना अफिसियल फरायखौनो
फरायख'नो हाला बिबारिया औथ' आरो मयना सना मा होनबावनो आंलाय सान्तानुआ 17 आइडि আছে 17 आइडि ভিডিঅ' চাই দিম हप्पत কৈছো মোক চাপ দিয়া लोगोफोर लोगो जाहैथां बेजों सान्तानुजों 17 दंनो ओमफ्राय जुदि हराबाथाय आन खालामनानै हो रয়েলে কি কৈছে হেল্ল' নাৰ্জাৰীজি এতিয়াহে মোক দেখিছা ন ৰয়েল হেল্ল' ৰহেলজি কি खबर नेहाया मानखो जोंहा मौसुमि बिबारिखौ एसे लागायदो लागायहाय लागाय जेबो मोना आं लागायबाबो ओमफ्राय मयनाया मानखो जोंहा हाय हेन्डसोम हाय होनदों आरो ओमफ्राय आस्कर आलि हाय हाउ आर इउ होनदों आस्कर आलि आइ एम फाइन थेंक इउ मुरियाल बिराहा गारने जइन हुआ गारने स थेंक इउ आक्सर आलिजी ओमफ्राय सान्तानु दत्त मुख साब दिया प्लिज होनदों सान्तानु অলপ উশাহ লোৱা আকৌ অলপ চান্সটো দিব লাগিব ন লাহে লাহে ফ্ৰেণ্ড হৈ আছে আকৌ তোমাৰ লগত ओमफ्राय जोंहा हायेन आदा फुल के हबल टबल 1K हुआ कि नहीं हो गया साइड ओमफ्राय जिरिना बर' दाबो फरायखाङा आब' हायाखै आगै आङो जि हरसोदों आयु सान्तानु दत्त সকলোৱে অলপ হেল্প কৰা কৰিব সান্তানু চিন্তা নকৰিবা তুমিও কৰিবা তোমাৰ 17 আইডি আছে সবকে দি দিয়া দেই নিদিয়াকৈ নাথাকিবা নহ'লে সব আন কৰি দিব हायेन भाई नहीं हुआ কৈছে আমাৰ কিবায়ে ফুলকিয়ে मौसुमि बिबारि दहाय खयथायाव सिखारनाय लास्ट बाजार जानानै आयो आंना माबा जादों थाब सिखारदों आं सिखारनाया ओमफ्राय थाब फैफिनबाय आङो डिउटियावबो थानो हायासै मौसुमि हाय गोमसार होनदों नेहाया मानखो ब्लु होलाय माबारनो आयु र' ओमफ्राय जोंहा बर' भइस मा होनना फरायनांगौ बेखौलाय लोगोफोर बर' इसे ना मा होनना फरायखो आं रोंला कि नाम पढ़िब नाजानो हागौ दे हेल' होनदों थेंक इउ बर' बय सेम गेमार কি নাম দে थैंक यू मुरियल विदाहा करने आरो हायेन आदा फुलकी मेरा कल जितना लिया सब आन हुआ उल्टा मेरा भी कम हुआ अच्छा सान्तानु दत्त निउ फ्रेन्ड काम होनदों मौसुमि ब्लु हो बिबादि र' लासै दै गासैखौबो निथु लागाव होनदों जुनुआ मानखो बाजैया लोमजाबाय दं हामाखै आच्छा माबायदि लोमजानाय जुनुआगै फुलकी कि কৈছে हाय हा भाई কৈছে हायेन आदा समायनाखौसो गोसो होबाय आइस समायना सोर बिबा सान्तानु साब কোনেও দিয়া নাই বাই দুখ লাগিছে এই ভিডিঅ' চাই আছে গম পাইছে নাই ভিডিঅ' চোৱাৰ পিছতে চাপ দিব তোমাক ডাইৰেক্টলি চাপ দিলে দেখোন আনহে হ'ব এলবিৰ ফ্ৰেণ্ড হোৱাটো বেলেগ ষ্টাইল হয় ন তাৰপৰা আমাৰ বড় বইচ চেম মেকি কৈছে সান্তানু জইন প্লিজ তুমিও হোৱা সান্তানুকো তুমি মাতি আছা তুমিও যাব পাৰা ন ओमफ्राय फुलकी ओबल टोबल सब आन हो जाता है अच्छा सब आन हो जाता है सभी का होता है फुलकी जी मेरा भी होता है और सभी का भी होता है ओनली आपका भी होता है ऐसा बात नहीं है सभी का होता है आरो मौसुमि बि नेहा मा लागायनो सोंना ला नेहाया मानखो मौसुमि लास्ट बाजार खैथायाव जानायमोन आं थाङासै उन्दुब्रेबाय नोंहा फुलकिया निउ काम होनदों आरो ना ओमफ्राय गोमसारा मानखो मौसुमि होनदों हनै रुवाजों देनोसैनो मयनाया मानखो आथास हायेन होनदों आरो आच्छा हायेन होनदों जोंहा रयेल लाइक इउ से लाइक डान थेंक इउ रयेल लाइक दिया गारने आरो सान्तानु दत्त जुनु फुल भिडिअ साइसु दिसाने गोमसारा मानखो फुलकी ओके काम 5 से हायेन आदा मानखो खामेनखौ हाला बिबारि नों हामाला आङो र' एसे नेदो साइसु होनदों जुनुआ निथुमुनि राधे होनदों ओमफ्राय सान्तानु दत्त अके दिम बिबारि होनदों आरो ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो जोंहा मयनाया मा होनखो जोंहा हाला फरायनो बिबारिया हामाला आङो मयना र' ओमफ्राय गोमसार प्लास नियर होनदों आरो बेना गैया फैथ'वाखै
फैया बिसोरो भारत जाग्राफ्रा एलबिआव बर'नि एलबिआव हायोना दा दायो फरायगोन र' कमेन्टखौनो हाला फरायनो औ र' जेबिआर बसुमतारी माला खबर आब'नो मा खबर मोजां जिआर बि बसुमतारी मोजां आंनि खबरा आगै मौसुमि गोमसार प्लास बिबारि होनदों आरोना फुलकि अफिसियेल जि स्टार 5 जुनु बर' हाय मौसुमि होनदों निथुआ मा होनदों गोमसार प्लास मौसुमि राइट निथु ओमफ्राय जोंहा मा होनखो मौसुमि प्लास गोमसार नेहा अके बिदिनो ओमफ्राय लागायबाय था लासै ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो सान्तानु दत्त साबधान कमेन्ट चेक प्लिज सान्तानु दत्त बिबारी मुर एलबिट নাহিলা আজি মই মানে টাইমটো দিব নোৱাৰো মানে কাৰণ মই বাহিৰত থাকো যে ঘৰত নাথাকো যে সেইকাৰণে মোৰ যাবলগীয়া হয় ক'তবা অহা যোৱা সেইকাৰণে মই টাইম বেছিকৈ দিব নোৱাৰো सरि ओमफ्राय जुनु आगैया मा होनखो नेहा आब' मा खबर होनदों जिबिआरआ मा होनखो जोंहा मोखां सापर्ट गैयाबा मा होनखो जेबिआर मा होनखो सापर्ट गैयाबा सापर्ट खालाम दे अननानै आं सापर्ट दंखायो दे आच्छा दे लोगो दंखायो दे जिआरबि नोंबो आंजों ओमफ्राय मौसुमिया मा होनखो हेल' जुनु मा जादों मानो खबर गाज्रि हो मानो हस्पिटालाव थांनाय ओमफ्राय जोंहा एमके आगैया अन थेंकिउ आगै आंनाव अन थाबाय थानायनि थाखाय नेहाया मा होनखो जिआरबि नों आंनो आइडि हराखै आं नोंनो आइडि हरबाय कमेन्ट मोनाखै होनदों आरो सान्तानु दत्त गोमसार ভিডিও চাই কৰিছানে ফুল ভিডিও চাই সেইটো নুসুধিলেও হৈ যাব শান্তানু আমাৰ গোটেই ফেমিলিবিলাক চব ফুল ভিডিঅ' চাইহে চাব কৰে ফুলকিয়ে কি কৈছে অফিচিয়েল जि स्टार 5 लं ভিডিঅ' देखना होनदों आरोना ओमफ्राय गोमसारा मा होनखो मौसुमि होनदों दिदोम ब्लग आंहा दासो आच्छा जोंहा दिदोम आदा फैदों थेंकिउ दिदोम आदा आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय थेंकिउ स' माच ओमफ्राय मौसुमिया मा होनखो जोंहा मौसुमि बा दिल हस्रालायो आरो माने गोसोखौनो हस्राथारबाय ओमफ्राय जोंहा मयनाया मा होनखो मोजांसो बिबारि सबाय बिमाया गिदिरथारहाय आं लाजिस्रायो जिनो बुथारबाबो बुथारनो हाया बेखौ मयना ओमफ्राय फुलकिया कि কৈছে गोमसार जि स्टार्ट होनदों आरोना ओमफ्राय निथुमनि गोमसार प्लास मौसुमि होनदों ओमफ्राय गोमसारा बिबारि बे सबाय बिमाया निथुजों खुदुम जाबानो हामखागोन दे हैस ओमफ्राय जोंहा माबाया শান্তানু কি কৈছে গোমসার লং ভিডিঅ' চাই চাব কৰা নহ'লে কাটি দিব আচ্ছা ओमफ्राय गोमसारा मा होनखो फुलकि फुल भिडिअ' चाइ कमेन्ट के साथ काम होनदों आरो ओमफ्राय मयनाया मा होनखो बारा गोदै रायलायबाय थानाङा थाब फराय मेंलाय लांबायहाय आङो मयना साबाल'आनो एफा हरदों आरोना ओमफ्राय फुलकि अके होनदों फुलकि स्टार्ट होनदों दिदोम ब्लगा मा होनखो बिबार गावदां सना अके आदा गोमसार अफिसियेल अके सान्तानु दत्त फुल भिडिअ' चाइ কৰিছো होनदों गोमसारा फुलकि काम स्टार्ट होनदों सान्तानुआ 4 मिनिट भिडिअ' चाइ दिया নহ'ले काटि যাব अके गोमसार अन होनदों निथु अन होनदों मयना अन दं होनदों निथुमनि अन होनदों ओमफ्राय लाइक हरबाय होनदों दिदोमा थेंकिउ आदा लाइक हरनायनि थाखाय শান্তানু দত্ত ভাগৰ লাগি গৈছে হ'ব ভাগৰটো লাগিছোঁ বাৰু লাইক ডান मौसुमि थेंकिउ लाइक होनायनि थाखाय अन दं अके दिदोमा मा होनखो मौसुमि बिजों सना फिथर मौसुमि बिबोनां सना फिथर होनदों जोंहा मयनाया मा होनखो हेल' मौसुमि आगै बिबारिखौ एदावदो जोंहा শান্তানু दत्त কি কৈছে बिबारि WPT टेक्स्ट टीम रिप्लाय কৰিবাচোন অলপ কথা আছে অকে হোৱাটছআপত अके ঠিক আছে मौसुमि बि दिदोम गुमै सना होनदों जोंहा इयो नाब्ले होनदों आरो दे आं नाब्लेखा नुखादोंना आं नाब्ले नङा ओमफ्राय मयनाया इयो होननाय मिनिदों ओमफ्राय मौसुमिया मयना आब' फरायख'नो हाला फाग्लिया हामाला आङो एसे रेस्ट होरो हांखोनो लानो हाला आं मयनाया जोंहा मा होनदों हाय मौसुमि होनदों इयोआ मयना जारौ होनदों मयना अफिसियेल इयो गराय जाग्रा होनदों गराय जाग्रा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो
Yoyo Ayu मिनिनायखौ जि मोजां नुयोहाय होनदों आरो राम राम होनदों आरो ओमफ्राय जोंहा सान्तानु दत्त बिबारि एटिया बाय बाय एलबिट आहिबो 6 PM अके ज'आ सान्तानु एख' नङा महेश दैमारि हाय बुक होनदों आरो ना Yoyo मयना एमके फाग्लाया फुजानावसो दं आदसा फुजाया होदों नामा निथुआ मानखो लागाव होनदों मयनाया Yoyo जारलासो होनदों जोंहा जे आरबिया मानखो एलबि खौनो फराया आयु मा जाखो हा एलबि खौनो फराया आयु मा जाखो माथो फरायगासिनो आङो खोनायाखै नामा खोनादो खोनायाखैबा ओमफ्राय जोंहा माबाया मानखो थाथों मयनाया मानखो थाथोंहाय Yoyo होनदों आरो थांथोंहाय Yoyo होनदों आरो ना Yoyoआ मयना होनदों Yoyoआ आं बिबारिनाव खारसनहैनोसै फै फै वेलकाम ओमफ्राय मयनाया मानखो Yoyo हंला होनदों आरो ना Yoआ मा होनखो बोरो आबुं मयना खामेन बहा फरायखो बेनो फरायाखै आरो आं माथो फरायगासिनो दिदोमा मानखो आंनि खामेनखौनो फराया स' जायाखै ना होनबा आं मिथिला माथो मयनाया मानखो जानो जागौ जागोजौआवसो Yoyo जा मा लिरखो मयना जानो जागोजौआवसो जा गोजौआवसो Yoyo होनदों आरो ना Yoyo मयना बिनानाव होनदों जोंहा मयनाया मानखो हेल' आदा दिदोमा खबर ओमफ्राय मयनाया Yoyo आदा होनदों हायेन आदाया मानखो फुजा खामेन फरायनो हाला बिबारि नों बायदि औ हायेना समायना होनदों ओमफ्राय दिदोमा मानखो जा गोथाव खोनाखायो नोंनि भइसआनो आयो आदा दिदोम मा होनबावगोन आङो मयना अफिसियेल हेन्डसम होनदों आरो ना हायेन आदाया सान्तानु काम सात थांबायसो नों हायेन आदाया मानखो खामेनखौ फरायख'नो फरायग्रोथों उनाव खामेन हरगोन आं आदसा दे बुजिब्लाथ' मोजां बिदिब्ला ओमफ्राय दिदोमा मानखो जोंहा दाबो फरायैया आंनि खामेन्टसा गोलाव जाथारबाय आरो फुलखि अबरथबले एसे गोमसारजि 5 दान प्लिज बेक होनदों आरो ना Yoyo बोरै जाखो खामेना माथो दाबो मोनफैयानो गोलावथार जिनो दिदेन जइन मी होनदों दिदोम आदा नोंखौ दिदेन होनदों फुलकिया ओमफ्राय दिदोम ब्लग आंनि खामेना माब्ला फारि जागोन नेगासिनो आंनो र' नेबाय था रावबो थांनाङा फुलकि अबरथबल दिदोम जइन मी होनदों जि काम होनदों ओमफ्राय फुलकि दिदोम जि काम होनदों महेशआ मा होनखो अन होननाय जादों खोमा ना ओमफ्राय दिदोम ब्लग फुलकि जि सापर्ट कीजिए और कमेन्ट भी दीजिए होनदों जोंहा दिदोम आदाया फुलकि अबरथबल निउ काम होनदों दिदोम ब्लग जा गोबाव नेबाय खामेनानो बुरजाथारमोन नालाय मेंलायलायबाय आं दा जोबथ'बाय र' जोबनाया ओमफ्राय जोंहा रायलायनोसै दे दिदोम आदा मा खबर नोंहा ओमफ्राय मनुआथ' जाबाय पार्टियाथ' माला होगोन जोंहा आदा दिदोमा आंहा फार्स्ट आदा दिदोमजों लोगो जागोरबाय जानानैसो आङो गासैखौबो फारि लोगो मोनजोब्बाय आरोना आङो नङाबाथ' आं दाबो बिदि जौगानोनो हानाय नङामोन खोमा लुदुरगे होननो फैलायबाय आरोना बड'आ जोंहा माबा फैदों सिमां नार्जारि हाय मौसुमि होनदों आदसा मौसुमिया थांबाय खोमा दा फैयोबा रायलाय र' दै थेंक इउ सिमां आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय बड' कार्टुना लुदुरगे आंखौ मानो लुदुरगे नायदो माने लुदुरगे नामा बड' कार्टुन थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय सुमि बसुमतारी आब' स नाइस भइस अके थेंक इउ स माच सुमि जि हाय आब' होनदों आब' अर्थखौ आं बिराद मोजां मोनो आरोना मिथिबायना ओमफ्राय आंबो आगै होनो बिराद मोजां मोनो आरो एसे आमा फुलकि अबरथबले एसे सिमांजि काम 5C होनदों आरोना ओमफ्राय कार्टुना मा होनखो जोंहा सम गैया आब' दा मोनायाव फैफिनगोन दे जेबो नङा दाहायनो लोगो मोनलायखायोना बयनिबो एलबियाव
ओमफ्राय जोंहा फुलकि जोंहा र' खानाय खाग्रोनांगौ ओमफ्राय जोंहा फुलकिया मा होनखो गोमसारा फुलकि गेम अभार होनदों आरोना ओमफ्राय बड' कार्टुना मा होनदों जोंहा डिउटियावसो दं आं आदसा दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा फुलकि अबल टबलखि কৈছে थेंक इउ কৈছে गोमसार अफिसियेल फुलकि आइडि 5 दान होनदों ओमफ्राय फुलकि अबल टबल गोमसार जि 5 दान फुल भिडिअ अके थेंक इउ होनदों गोमसारा कमेन्ट फैयाखै एसे नेनोसां मेंगाथोंसै एसे सोर सोर एलबि होदों गोम ओमफ्राय जोंहा वेलकाम होनदों माबाया पुलकी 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 आप कहाँ से हो आप हिंदी से बोल रहा है ओमफ्राय जोंहा गोमसार आं थांसै है सोरनाव थांनो लोगो जाखांजोब्बाय नालाय आंनि एलबियाव ओमफ्राय थांनो होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा फुलकि निउ काम होनदों गोमसारा लोगो मोनखांबाय नालाय थांनो होनबाय आरोना ओमफ्राय आंनि एलबियाव दसेखौनो थानो नागिरला आरो बा र' गोमसा नोंनियावबो थाया आङो नों एलबिल' होथोंल' खिनो ओंखारदों फाग्लिनो है अन थाबाय था मेगन सालायलायबाय आंना नै महेश दैमारि गरम मोनाखै नामानो जोंना रुमा गाहायाव नालाय ना महेश दैमारि गरम नाङाखै नांनायालाय बारा गरम नङा थानो हाथारै बारा गरम जाया आरो बेहाय आरो मोजां ना महेश दैमारि मा खबर गोमसार अन थाबाय था ओमफ्राय खिनानै फै थाब थाबनो दै लायालासिनो थां बिदिसो होननांगौ ओंखाम जाखांबाय नामा महेश मा ओंख्रि जाखो थांजोब्बाय जोंहा हिन्जाव माहारिया आंखौ हारसिं गालांनानै दिदोम आदा आं बयखौबो मोजाङै बुजायनानै होखायो आदसा ओंखायनो आङो माने मैया माबाया बुजियासै सोरमोनथाय सोरनि एलबियाव मोनथाय आदा दिदोम आदाया आंनि लामागिरिसो होननाया आं बिनिखायनो मानो लामागिरि होनो फार्स्ट टाइम नोंसो आंजों लोगो जाग्रोबाय नालाय ना ओमफ्राय आं नोंजों जाबाय जाना नोंनि एलबियाव थांनानैसो गासैखौबो लोगो मोनजोब्बाय नालाय ना आं माने लामा दिन्थिना होनायनि थाखाय माने आं लामागिरि होनदोंमोन आरोना मैया सोरनि एलबियाव मोनथाय बावबाय मेंबाय नामा मेंबाय आदा मेंनायालाय बिराद कमेन्ट फरायबायना आङो ओमफ्राय निउ काम 5 होनदों आरोना फुलकि अबल टबले अभी आपसे सभी फ्रेंड होने के लिए गया शायद फुलकी जी थोड़ा वेट करिए अब अभी कमी है लोग नहीं आया मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंहाना खुन्दुलि आलु दालि ओमफ्राय भिन्दि बयल खालामदों ओमफ्राय मैथा बांगाल एसे गारस'ना होदोंमोन आदा ओमफ्राय मा होनो दाउदै एवदों दाउदै आमलेट खालामदों दाउदै जानो जि मोजां मोनो आदा माबा आङो आदा दिदोम ओंख्रि गैयाबाबो जायो आंना दाउदै मोनबाथाय दाउदै बिराद मोजां मोनो आं दिदोम आदानि न'आ उदालगुरियाव होनदोंमोन नामा ओमफ्राय चेम्बार दाखालि बावै चेम्बारनि खोथा होनदोंमोन माबा फार्मासि होयो नामा आदा नोङो दिदोम आदाया दिदोम जी काम होनदों आदा नोंखौ लिंहरदों पुलकी जी आप दिदम ब्लॉग से उसका चैनल में जाके
एक वीडियो लॉन्ग देख के सब करके रखिए, कमेंट करके रखिए, हमारा वो दीदम ब्लॉग भैया ने आपको रिटर्न करेगा। मैं आपको ब्लू दे रहा हूँ। और फुल्की कोलकाता, अच्छा कोलकाता से, बंगाली है क्या आप? फुल्की जी, फुल्की जी आपका आईडी बहुत है ना, मुझे भी दे देना। कमेंट करके रखिए, वीडियो देख के मैं रिटर्न करूँगी। मेरा ज़्यादा नहीं है, ओनली 2 है मिलेगा। आप 2 से स्टार्ट करिए, ठीक है ना फुल्की जी? सजाया कमेन्ट्सफोरा। आच्छा आंनियाव ना मा आदा दिदोम आंनियाव? सजायाखैबा आं मिन्थिया र'। निउ मिथिया। कमेन्ट फैनायफोरखौथ' आं गारबोखायाखै, आं फरायखाजोबदों आदा दिदोम, खिन्थु सजायाखैबा आं मिन्थिया आरोना, सरि खालाम। फुल्की जी अभी कोई भी नहीं है, अभी सब चला गया, किसी से फ्रेंड बनने के लिए गया शायद। बाद में आए तो बात करिए। जोंहा प्रमद नार्जारि हाय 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 होनदों। प्रमद बहा थांना फैखो? प्रमद बहा थांना फैखो? दासो हाय हाय होनफैबाय दे। हाय प्रमद, मा खबर दे? मा ओंख्रि जाखो खिथाहरदो। दिदोम ब्लग आदाया मा होनखो? औ बुंदोंमोनथ' सोरनि एलबियावमोनथाय? बुजियासै बियो। माने गोदान राव खोनाबाय नालाय ना, बुजियासै बियो। आंनि गोसोनि साननाय बाथ्राखौसो आं माने डाइरेक्ट होनबाय नालाय बुजियासै आरो बिस्रा। नोंबाबो आंबाबो बुजिखानाय नङामोन नालाय ना आदा। जेबो नङा दे। सोर सोर दङ दे कमेन्ट हरदो, माथो सिरि थाबाय थाखो? आदा दिदोमा हारिनि माबा मोनसे मावो नामा? खिथाहरसाय एसे। नायनायावथ' बिदि नुदों। गोदना सालायलायबाय नै आंना। जोंहा दिदोमजि दान प्लिज बेक होनदों आरोना। आदा दिदोम नोंजों लोगो जाबाय खोमा आरोना माबाया फुल्किया। चिंता मत करिए फुल्की जी, आपको रिटर्न करेगा। जोंहा औ आं उदालगुरि टाउनावनो। आच्छा आच्छा। ओमफ्राय जोंहा महेश दैमारि दिदोमा बर'नि राजा। दिदोम राजा। दे महेशआ अबहाय थायो खिथादो दे एबान। नोंखौनो लाना सुजुखांनाय सिमाङा बायफ्लेलांबाय।
दिदोम बाहागि होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दिदोम आदाया मा होनदों फुलकिजी आपका আমরা সাপোर्ट করলাম বন্ধু করলাम वीडियो देखिए अच्छा फुल्की जी आपसे वो फ्रेंड कर दिया बोला रिटर्न कर दिया आपसे बांग्ला भाषा से बोल रही हूँ मा जाखो होनदों बड' खाथुना र' जेबो जायाखै फुलकि अबल टबल थेंक इउ कैसे आरो जोंहा बड' खाथुना मानखो साहा हैनाया गोथाव जागोन खोमा मोखां खोन्था साहा लोंनाया ना मा होनखो ओमफ्राय जोंहा दिदोमा मा होनखो आमब्रा जाया ताके कलकाता बन्धु आच्छा दिदोम ब्लग बहा थांखो र' आङो माबादोंमोन आदा मा होनो खर' लोबदोंमोन नालाय ना थाव फोनदोंमोन आं एसे ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो महेश दैमारि नै थांनायनि 50 किल'मिटाराव थायो आं आच्छा नों थानायनि 50 किल'मिटाराव फुलकि अबल टबल ब्लग सिस्टार बन बात मासी आर यू फुल्की क्या बोल रहे समझ में नहीं आया मेरे को बांग्ला से बोलिए बांग्ला से बोलने से भी मेरे को समझ में आता है ठीक है ना महेश दैमारि नुजाफिनदो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो आदाया जोंहा दोंसे ससे मेथाइ खनदो दे रोङा आदा बारा रोङा ओमफ्राय थांजोब्बायसो माथो गैलानो आदा दिदोमासो फार्स्ट टाइमाव मा गान खननायमोनलाय मोजाङानो खनना होदोंमोनथ' आदा दिदोमाबो आदा दिदोमा माबा होयो ना मा जाखो फार्मासि होयो ना मा जाखो चेम्बारनि खोथा होनदोंमोन जे दाखालि बावै आंनि चेम्बाराव फैयो ना मा माबा मोनसे होनदोंमोन ना सोर सोर दं दे कमेन्ट हरबानो जाबाय माथो सिरि थाखो दे फुल्की जी चला गया क्या
आदा दिदोम नोंनाव मोनबेसे आइडि दङ? आइडि हरदो आंबो आदा दिदोम। कमेन्टबो हरला सिरि थाजोब्बाय आङो देखायलाहाय मोखां देखायला बन्द खालामफिनसां। आदा दिदोम दं नामा कमेन्ट हरलाय मोनसे। सोर दङ कमेन्ट हर दे। दहाय आरो कमेन्टखौनो फरायनो हालायलायासै आङो ओमफ्राय दाबा हले नेट थाबायसो आङो माबा मावजि बायदि। सम जाबायलै डिउटिनि दोनथ'नोसै आं दे जेबो नङा बाय बाय महेश दैमारि। मा डिउटि मावो नोंबा? मा डिउटि मावो महेश खिथाहरलाय एसे खोनासंनां। खानाया ओनाखै नामा माथो गोसोमथार। खानाया मोनाखै नामा होनदों आरो नोङो? खानायालाय मानो दानो मोननो? एसेल'सो बुरिदोंना बारा बुरियाखैना? एसेल'सो बुरिदों बारा बुरियाखै खानाय मोनलायलायनो बुरियाखै दे। गावनासो मोनबायदां खिजानिबा। दे सोरबा सासे दङ नायल' जायल'नो सोर दङ खिथानानै लाहरलाय दे रावबो गैयाबा दोननोसै आंबो। आयु जिबिथा आगै ब्रह्म लकेल ब्लग नोंसो दं आरो ना? दासो फैखादोंमोन ना दहायनो दंफैखायोमोनथाय जिबिथा आगैयाबो आदसा दासो फैदों आरोना नोङो लाइक दान थेंक इउ जिबिथा आगै लाइक हरनायनि थाखाय। ओमफ्राय सासेया सोरथाय? आदसा दासो फैदों आरोना अ मानसिफ्रा फैनानै थांस्राजोब्बाय गैस्राला। मा खबर जिबिथा आगै? आं खामानि मावदों आदसा हिनजावफोर नालाय आरो बे टाइमाव खामानि थाखायोनो मावाबाबो जाया। मोजांना जिबिथा आगै खबरा? दिदोम ब्लग वाट्स टाइमा बेसे जाखो? आयु आदा गैया 400आनो गैया 300 दासो 77 जादों। गैयानो माथो माला जागोनथाय आदा दिदोम? वाट्स टाइमाथ' मा खालामबा बोरै जायोथाय आं बारा मिथिया दे आदा दिदोम खिथाहरलाय एसे। जिबिथा ब्रह्म लकेल ब्लगआ मानखो गेजेरावनो दं आदसा दे। गैयानो दाबो आं आगोलबो
साबबो बारा गैयामोन माबो गैयामोन एलबिबो फैनो रोङामोन नालाय गैयाना गैया गैखाया आरो मोनसे खामानि माव आदसा दे दिदोम आदा दे दे बुंदो दे दिदोम आदा दे खोमा सुथारबाय आङो आंखौ फन खालाम दाहाय आदसा अके र' दंखायो दे नाम्बारा दंखायो ना मामोन आं स्क्रिनसट मारिनानै लादोंमोन आदा ओइ खेबसेनो आं बावबाय दाबो हरफिनलाय आदा आं स्क्रिनसट मारिना लानि अके आदा 4 5 6 7 8 9 10 अके दाखालिबो लाखानाया दंखानाय बायदि मोनदोंमोन आङो जिबिथायाखै थांबाय नामा ना दङ दे सोर सोर दं कमेन्ट हरलाय अननानै प्लिज नों माहानिमोनलाय आं गलाघाट डिस्ट्रिक्टनि जिबिथा आगै गलाघाट डिस्ट्रिक्ट माने डिमापुर खोनाबायना डिमापुर बारनानै सर'फोथार होननाय दङ मोनसे सर'फोथाराव ओंखारनानै गारि मोनसे गाखोबानो जोंनि गामि मोनहैबाय आरो रानि सिनायोना जिबिथा रानि बड' ब्लगआ बिनि गामि आंनि गामि एखे आरोना रानिमोननिया फार्स्टआव मोनग्रोयो ओमफ्राय जोंहाना एसे माबायाव आगोलाव थांग्रोनांगौ आरो गामि दोंसेयानो मोनसेयानो बुजिबाय जिबिथा आगै ओमफ्राय महेश दैमारि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि दाहोना मावो दाहोनासो नामा दिदोम आदा नायलाय एफा मोजां खामानि मावबाय थानानैबो माबा जालायबावलायो आरोना दाहोना जालायबावलायो माथो होनबावनो बिदिखौनो मोनबावाखै मानसिफ्रा आंहाथ' गोदो हाइट खमनि थाखायनो जाहैयासै आंहा जेबिथा ब्रह्म होनदों आरो ओमफ्राय जेबिथाजों आंजों बेरायनो थांगोन र' आदसा दे फैबानो जाबाय दे गलाघाटआव थांबाथाय आरो आङो मा होनो न'आव थानाय जाबाथ' आरो वेलकामथ' होनखागोन आङो न'आव थानाय जाबा आरो न'आव थायाबाथ' आरो आंथ' जेबो बुंनो हाथ'ला आं गैयाब्लाबो थांजागोन दे जोंहानि न'आव आं खिथानानै होबानो जागोन खामानि जोब्बाय नामा जिबिथा आगै ओमफ्राय रानिमोननाव हाबफैगोन रानि माहानिखौ फार्स्ट मोनबावोसो आदा दिदोम रानि माहानिखौ मोननानैसो जोंहानि दा एसे आगोलाव दावखोनांगौ आरो ओमफ्राय टाइम जाबाय अके महेश बाय ओमफ्राय जोंहा जेबिथाया मा होनखो गुमै मा ओंख्रि जाखांखो आदसा नोङो दिदोमखौ गुमै होनो आरोना जेबिथा
लोगो मोनगोन 6 PM आदसा 6 PM आव सोरबा मा होनो LB होयोबा लोगो मोनगोन दे जेबो नङा। आंथ' 6 आव होआ दे। होबा 9, 10 इदियाव होयो आरोना आङो हरनि। दिदोम ब्लग आं फैनायावनो मोनजाबाय दायो मोनजाथ'वा हरनि 8:00आवसो मोनजागोन। आदसा। ओमफ्राय बिबारि गुमै जायो दे। ओमफ्राय 10:00आवसो मोनजागोन हरनि आरोना दिदोम आदा। आयौ सानैल'थारसै नोंसोर माथो गैला रावबो। दोननांसिगोनसो नामाथाय। सोरबाफोर LB होदोंदां ना ओंखायनो। दे दोनदो दे आदा दोनसै दे बहाबा थांबा थांदो। ओमफ्राय लाफिनदो अके। आदा दिदोम आइडि दङबा हरनानै दोन आंनो। ओंहाय बिबारि होनदों आरोना जिबिथा रावबो गैला। दे थांसादो थाङोबालाय। दं बेसे दं आदा हरनानै दोन दे। दे बाय जिबिथा दे आगै बाय थेंकिउ आंनि LBआव जोबजासिम थानायनि थाखाय जिबिथा आरो आदा दिदोम। गुमै आंनोबो नामा थांबाय नामाथाय जिबिथा नों सासेल' देखायदों माथो थांबायदां। आदा दिदोम दंना थांखो जिबिथानोबो नांगौ होनदों हनै। जिबिथा जाजों हरलायखाबायमोन नामाथाय ना जिबिथा आगै ना हराखै? हरजोब्बाय आं बिबारि लोगोसो होनो आं नोंजों आदसा दे जागोन दे। जेबो नङा दे। अके बाय जिबिथा अके। सोरबाफोर LB होदोंदां थांदो लोगो जाहैदो जिबिथा। थाब 1K बानायनांगौ। जाखाबायानो खोमा नोंना 1K। दे बाय।